बेलायखौनो हामबाय दिनै मिडियायावनो जों जतन साइबानो खना 9 तारिख आगस्ट 2023 चिनी हायुं गोनांगै वर्ल्ड इंडिजिनियास डे पालायजानाय आबनो रिक्सावैनो खना एडीसी हेडक्वार्टारनि खुमुलुंनि न याकली एकाडेमी नखलाव कैसा फ्रेंडशिप फुटबॉल मैच जों MLA वर्सेस MDC थांलाय निजानाय अ मैच न नायनायनि बागै मआमसेनि जत लोगोफोरनो आं खाबाय खुबाय कयजाव नायै जोंनो खाबाय खुबायखाय खाबासारनि बागै तामने माने जोङो जराव सायमानो थोंनि बिसिंतै चिनी त्रिपुरा हास्ते गोनांगै दाबो जत जागानो थुंरक रामगनो खेला दुला थांनाय दङ अ खेला दुलानि बिसिंतै थोंरोंनि बिसिंतै जों चिनी बरफनि बिसिङाव दाबो बेमो हामिया किसा ड्राग्स बाय कबुलित माने आबनो कातिना बागै जों जतन कयजाव जतन थंग फायदि सात गाहाम संनानै हिंगाय जों थंग खेला दुलाबो खायनो नांगौ तम क्रिकेट तम फुटबल तम बैडमिंटन जों गाहाम खालायै जों माहाय खालायै जों खेलानो खाना जों गाहामखाय जों खुलुमनाय हामबाय।